वेलकाम बैक टू माय चैनल बड'सा प्रडाक्शन दायो आं मोनसे खोन्दो लाना फैलायबाय खोन्दोआ बेनो बैसागो 2023 मायथाइनि जोंनि गामियाव उन्दै उन्दै खुदियाफोरा मोसानायखौ आं दाखालि आपल'ड होग्रोबाय आरोबाव फिन खेबसे बे उन्दै उन्दै खुदियाफोरा मोसानायखौनो आपल'ड होगोन नायबाय थाब्ला जाबाय बिनि उनाव आं सेंग्रा सिख्लाफोरनिखौ होगोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसानाय मानोना 2021 मायथाइयाव जेब्ला आङो भिडिअ खालामनानै हगारदोंमोन जोंनि रंजालि बैसागो रंजानाय भकतपारा हालामनि सिङाव थानाय कछारीपारा गामिनि जों बोराय बेन्थरबो नंद्राया दिसुन जुलि जानायफोरा गासिबो जों समाजाव लाइमोननि अनगायै जों समाजाव जाय जोंनि गामियाव न'खर हिसाबै जों बेरायो बेनि भिडिअखौ आं 2021 मायथाइयाव 6थि 7थि 8थि खोन्दोसिम आं गोलाव भिडिअ खालामनानै माने खोन्दो आं बेबायदि होदोंमोन आरो बेनिफ्राय 2022 आं खालामासै गोबां उसुबिदा माबा माने बहुत माने बुंजोबला आं शेयार खालामजोबला आं माने होआसै 2022 खिन्थु बे 2023 आङो फिन आं भिडिअखौ खालामदों थेवब्लाबो बोरै बबेथिं खालामखो बेसेबां खोन्दो माब्रै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाब्लासो हमना मोनगोन थेवब्लाबो आं एबार 2023 मायथाइयाव आं लाइमोनफोरा रंजानाय भिडिअखौ आं होग्रोनि मानो होनना दा आं बे मोनसे भिडिअआव गथ'फोरनिखौ होग्रोनि उन्दै खुदियाफोरा बेनिफ्राय आं बे भिडिअखौ होनायनि नेक्स्टआवनो माने एडिट खालामग्रांथारनानै आङो लाइमोनफोरनिखौ होगोन मानोना बै 2021 मायथाइयाव आंनियाव मेसेजाव माने कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरदोंमोन आरोखि जे आदामोननि गामियाव सेंग्रा सिख्ला गैया नामा थारैनो मानोना सेंग्रा सिख्लानि आं भिडिअखौ होआखैमोन सेंग्रा सिख्ला दंब्लाबो जों जुलि जानायफोरजोंथ' बिसोर बेराया बिसोरनिया आलादाहै हराव बेरायो मागियो थारमाने बेयो ओइ गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोखानाय सानाव बेरायनाय सानाव मागिनायनि बै माबाया गैखाया माने परम्परा होनना बुंनांगोन बर'यै मा सोलिबाय थानाय बेयो गैथ'वा दा ओंखायनो दा नोंथांमोना नाय एबार आङो बे सेंग्रा सिख्लाफोरनि बे मोसानाय मागिनायखौ आं एबार खेबसेसो आं भिडिअ खालामदों आंनि न'खरावल' गुबुननि न'खराव थांनानै आं भिडिअ खालामाखै आंनि न'खरावल' आं भिडिअखौ खालामदों बेनिफ्राय बै भिडिअखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बै उन्दै खुदियाफोरा मोसानायखौबो आंनि न'खराव मोसाफैनायखौनो आङो माने भिडिअ खालामनानै आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नाथाय बोराय जों समाजारि हिसाबै जा जों बेरायनाय बे नुथायखौ आङो न'खरफ्रोमावबो आं भिडिअखौ खालामनो हायाखिसै जाहोना बेनो 1 थारिखआव थानसालियाव हाबनाय आंनि न'खरावबो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय गोबां हाबाफारि थायो आं भिडिअ खालामबाय थायोब्ला आंहा केमेरामेनबो गैया जों साथामल' बे हिसाबै गावनि बिहामजो बिखुनजोनि न'खराव थांनानैबो बै खुलुमनाय हाबाफारि बेफोरबायदि हिसाबै आं खालामनो हायाखिसै गोसोआव दुखु मोनो आं बेनि थाखायनो मानोना बेफोर नुथायखौनो आंनि भिडिअआव आं सेबखांनानै नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैयो भिउआ जियानो जा अराय समनि थाखाय बेफोर भिडिअआ थालांगौमोन नाथाय आं बेफोरनि थाखाय एसे हांबाथाय आं बानायजोबनो हाया सुबुं मानसिनि अभाबाव मानोना केमेरामेन सासे थानांगौ बेखौ खालामबा बिथिं आरो आंखौ बयबो मिथिखायो स्पेसियेलि जोंनि हालामनिफोरा आं माने फालांगियारिसो सासे स्पेसियेलि आं फालांगि खालामनानै सोलिगासिनो दं आं 2023आव 20 बोसोर जाबाय आं फालांगि खालामना जानाया 2003आव आङो फालांगिखौ जागायदोंमोन आरो 2023 बे बोसोराव आङो 20 बोसोराव हाबबाय आरो 20 बोसोरनि भिडिअखौबो आं खालामनो दासिम हाथ'वाखिसै मानोना गोबां भिडिअ दं आंनाव दाबो आं आपल'डखौनो खालामजोबनो हायाखै मानोना बेनो फालांगियारि स्पेसियेलि आं फालांगिजोंसो ओंखाम जाना दङ ओंखायनो आं बे फालांगिनि थाखायनो फालांगियाव मुखुब थानांगौनि थाखायनो आङो भिडिअआव आं एसेबां सम होजोबनो हायैलाय नोंथांमोनाथ' मिथिखायो जुदि आं इउटिउबाव गोबां रां खामायनायमोनब्ला आं इउटिउबावनो बांसिन समखौ हगारनो हागौमोन नाथाय आंनियावथ' नोंथांमोना नुखादोंनो बेबायदिजोंथ' आंनि न'खरा सोलिनाय नङा गतिके आंनिया फालांगियानो स्पेसियेलि आङो सासे प्रफेसनेल नङाब्लाबो आङो सासे गावनि न'खरखौ माबोरैबा जोङो सोलिनो हागोन बिसि फिसा लानानै बेखौल'सो आं नारा नाथा नाजानानै दिनैसिम 20 बोसोराव आं आगान होबाय बेफार फालांगि खालामनो आरो ओंखायनो गोबां भिडिअफोरखौ आं दासिम शेयार खालामनो हायाखै
आं नाजागोन गोबां भिडिअ दङ आंनाव भिडिअ अलरेडि खालामखानाय दङ आं एडिट खालामगनो हायो सम होगनो हायो नोंथांमोननो आं गोबां भिडिअखौ दिनैसिम हगारजोबनो हायाखै आरो नायबाय थानोसै बेबायदिनो आं दा बे आंनि भिडिअ बे मोनसे मोसानाय उन्दै उन्दै खुदियाफोरनि जोंनि न'खराव बेखौ नायग्रोदो आङो लासै लासै बेदिनो थाब आं होलांगोन नायबाय थाब्लानो जाबाय दे आरो मोनथाम जालांगोन मोनथाम दे आरो मोनसे लास्ट मोनसे दे सिखिरि नों आंनि बिबाराव बाहाय सिखिरि नों आंनि बिबाराव बाहाय बिबाराव बानानै बिदै सोबदों आंनियाव बाहां नोंनियाव बाहां आंनियाव बाहां नोंनियाव बाहां फैदों द'दे रे सानैजों मुलुगाव रंजाहैनो फैदों द'दे रे सानैजों मुलुगाव रंजाहैनो बरिया नै नोंथांमोना नुबाय उन्दै उन्दै खुदिया एकदम गावसोर बबेनि बेखौनो सिनाय मोना गाव बुजि मोनाखै थेवब्लाबो नाथाय बैसागो होननानै बैसागोआव मागिनानै मोसादों दा बे भिडिअनि दिनै जेबो मुलाम्फा माने जेबो बेसेन गैया बायदि नाथाय बे भिडिअखौ जेब्ला बै उन्दै खुदियाया 5 बोसोर उनाव नायगोन 10 बोसोर उनाव नायगोन 20 बोसोर उनाव नायगोन जेब्ला जुलि जागोन 30 बोसोरनि उनाव गावनि गथ'नो दिन्थिगोन आंनि आइया नैया बेमोन होननानै सोरबा सासेब्लाबो बे भिडिअखौ बुंनांगौ बाध्य जागोन मानोना उन्दै खुदिया सासेखौ नुदोंमोन ना 5 बोसोरानो जायाखै 20 बोसोर उनाव बिमा जानोबो हानाय अब्लानिया 25 बोसोर जागोन 25 बोसोर जायोब्ला निस्सय सोरबा सासे गथ'नि बिमाबो जानो हागौ अब्ला बै सम खालिसो आंनि आइमोन होननानै बै गथ'आ बेबायदि आरो बाथ्राया आं भिडिअ बानायनाया बेनो माने आंनि भिडिअआव भिउ जा दाजा नोंथांमोना अनसायो अनसाया थेवब्लाबो नोंथांमोना दा जायखिनि आंनि बेखिनि भिडिअ जि खैजोना जि सानैसो आंनि भिडिअखौ दा नायदों नोंथांमोना अनसायब्लानो आंनि चेनेलाबो एसे गिदिर जालांगौमोन आरो गोसारगौमोन आरो नाथाय अनथ'वाखैनो माब्ला अनगोन बोरैबा अनगोन आं बेखौ मिथिया नाथाय आंनि खामानिया मा आं माने गोजोननाय मोनो भिडिअ खालामनानै आं माने स्पेसियेलि आं सिगाङो फट'फोर दिखां बेबायदिनो फेसबुकआव होयोमोन आरो माने स्पेसियेलि आं फेसबुकआव होयोमोन माथो आरो भिडिअ खालामनो आंथ' मिथियामोन ना बेबायदि उनावसो बे लकडाउननि उनाव भिडिअ खालामनानैसो आं बेबायदि इउटिउबाव हगारब्लानो रां रुफा मोनोनो होननानै नाथाय रां रुफाजोंल'थ' गासैबो जानाय नङा रां रुफा मोना होननानैखि आं भिडिअ खालामनो गारनांगोन नामा ओंखायनो आं माने बे उन्दै खुदियाफोरखौ आं माबाबाय बेनिफ्राय दा आं बेखौनो बुंदों 20 बोसोर उनाव बै भिडिअखौ जेब्ला नायगोन बै 20 बोसोर उनावसो बे भिडिअनि बेसेना हमना मोनगोन आरो बेबायदि बाथ्राफोरा दा बेबायदिनो आं भिडिअफोरखौ माने स्टेप बाय स्टेप खालामलांबाय थायो गोबां भिडिअ दङ माने आं खालामनो गोनां खालामाखै आं दासिम मानोना
बेफोरबायदि भिडिअखौनो खालामनांगौ नंगौ गोबां रोखोमनि खालामो नाथाय आंनिया एसे आलादाया बेनो स्पेसियेलबो नङा आं माबा मोनसे साननानै खालामो हाबा खामानिखौ माने भिडिअखौ दा स्पेसियेलि आं बहाबा थांना बेरायनानै आङो नोंथांमोननो आमेरिका निउजिलेण्ड अस्ट्रेलिया आं दिन्थिनो हायाखै जोंनि हालामावनो गोबां बेबायदि भिडिअफोरखौ आं खालामनानै दिन्थिनो हायोब्ला बेखौनो नोंथांमोना गोजोननाय मोननो हागौ आरो मानोना बबेबा गुबुन हादराव थांनायनि आंहा बेबायदि गैयाबो रां रुफायासो स्पेसियेलथ' दा ओंखायनो बेवहायनो गोबां माने भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो शेयार खालामबाय थाब्ला नोंथांमोना गोजोननाय मोनगोनखौ आं मिजिंथियो आरो बे भिडिअखौ आं गोलाव खालामालासै थारैनो नायना मोजां मोनदों मोना बे उननि बाथ्रा आं भिडिअखौ खालामबाय होबाय नेक्स्ट भिडिअआनो जोंनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसानाय आफ्टार दिस भिडिअ नोंथांमोना नायनो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों साबायखर